खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि डिआर ब्रह्म इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालामनानै होदो। दिनैनि गिबि खौराङावनो दङ दासान्दि आसामनि दैबानानि आपडेट। मोन 29 जिल्लायाव 16,25,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। सा 56 सुबुंनि जिउ खहा। बृहस्पतिबार 4 जुलाइनि मावख'आरि अनजिमानि बायदिब्ला ब्रह्मपुत्र आरो बेनि दालाय दैसाफोरनि दैनि थाखोआ बांनायनि जाहोनाव 29 जिल्लाफोराव अनुमान 16 लाख सुबुंफोरा गोहोम गोग्लैनायजों लोगोसे आसामनि दैबानानि जेंनानि जाहोनाव थैनायनि अनजिमाया सा 56 जाहैबाय। बेफोर दैबानाजों गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरा जाबाय बरपेटा, बिश्वनाथ, बङाइगाव, काछार, चराइदेव, चिरां, दरं, धेमाजि, धुबरी, डिब्रुगड़, गवालपारा, गलाघाट, हाइलाकान्दि, हजाइ, जरहाट, कामरुप, कामरुप मेट्र', कार्बि आंलं, पश्चिम कार्बि आंलं, करिमगन्ज, लखिमपुर, माजुलि, मरिगाव आरो नगाव। खारि बायदिब्ला बे 29 जिल्लाफोराव 102 खाजोना बेंखनफोरा दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। गासै 2,800 गामिफोर आरो माजुलिनि 57 गामिफोरा दैनि सिङाव दङ। मावख'आरि खारिथिनि बायदिब्ला बे 29 जिल्लाफोरनि 2,800 गामिफोरनि 3,09,451.51 हेक्टर आबादारि हायाबो दैजों लोमसावजादों। बे दै बानायाव गासै 16,25,089 सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। बेफोरनि गेजेराव सा 6,76,411 हौवाफोर, सा 5,76,265 आइजोफोर, सा 3,72,413 गथ'साफोर दं। बेनि अनगायैबो रायजो सरकारा दासिम गासै 515 दैबाना रैखाथि बादा गायसनदों। दासिम सा 25,744 सुबुंफोरा बे रैखाथि बादायाव आश्रय लाबाय। बेराफारसेथिं 25,246 आव खालि रिलिफ रानग्रा मिरुफोरखौल' फसंनाय जादों। दैबानायाव दासिम गासै 11,20,165 जिब-जुनारफोरा गोहोम गोग्लैदों। मावख'आरि अनजिमानि बायदिब्ला दासिम सा 56 सुबुंफोरा थैबाय होननानै खौरां मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ टी-20 मुलुग काप देरहानाय टीम इन्डियाखौ लोगो हमदों गाहाय मन्थ्रि मदिआ। रहित शर्मानि दैदेननायाव भारतारि क्रिकेट टीमआ बृहस्पतिबाराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों गोदान दिल्लीनि लक कल्याण मार्गआव थानाय बिथांनि न'आव फुंनि ब्रेकफास्ट मिटिं खालामदोंमोन। मेन इन ब्लुआ पीएम मदिखौ लोगो हमनो ओंखारलांनाय समाव चेम्पियन लिरनाय भारतनि जार्सिफोरखौ गानदोंमोन। टी-20 बुहुमनां काप देरहानाय भारतनि हानजाया फुंनि 11 रिंगायाव गाहाय मन्थ्रिनि न'आव सौफैदोंमोन। गेलेगिरिफोर आरो हेफाजाब होग्रा मावफारियाफोरा मोनसे रंजालु बरायनायनि गेजेराव आईटीसी मौर्य हटेलनिफ्राय ओंखारलांदोंमोन। केप्तेन रहित शर्मा, राहुल द्रविड़ आरो विराट क'हलीखौ हटेलनि शेफजों थियारि खालामजानाय मोनसे जर'खा केक हानाय नुनो मोनदोंमोन। फैफिन्नाय गेलेगिरिफोरनि मोनसे नुथायखौ नायनो थाखाय गोदान दिल्लीनि इन्दिरा गान्धी गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननि टार्मिनेल 3 नि बायजोआव रोजा-रोजा अनसायगिरिफोरा सारि जानानै दंमोन। पीएम मदिजों लोगो हमखांनायनि उनाव भारतारि हानजाया गासै नोगोराव मोनसे लांदां बास पेरेडजों गावसोरनि देरहानायखौ रंजानो थाखाय मुम्बाइसिम थांगोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला वानखेड़े स्टेडियामाव टी-20 मुलुग काप देरहानायनि थाखाय बीसीसीआईआ टीम इन्डियानो 125 कौटि रांखौ मैया होबाय। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ बरपेटायाव सासे अंगनबाड़ी मावथिनि गोदोनानि सनाखौ दुथांफोरा सेख'ना लादों। आसामनि बरपेटायाव सोमोनांथाव थासारि सोमजिहोनाय खावनायनि मोनसे लाजिनांथाव जाथाय। गंसे मटर साइकेलाव फैनानै सानै सिनाय मोनै सेंग्राया बृहस्पतिबारखालि सानजौफुआव सासे अंगनबाड़ी मावथिनिफ्राय सनानि चेन सिख'ना लाङो। खौराङाव मिथिनो मोननाय बायदियैब्ला सना सिख' जाग्रानि सिनायथिखौ बरपेटानि बुदारुटुब ओनसोलनि मन्जु दास होनना मिथिनाय जादों। बिथाङा मोनसे मुखुब लामाजों थाबायगासिनो दंमोन जेब्ला बे जाथाया जादोंमोन। पुलिसनो होनाय बिबुंथिनि बायदिब्ला सानै सेंग्राया गंसे मटर साइकेलजों बिथांजोनि खाथियाव फैदोंमोन।
सिखाजों हुमखि होदोंमोन आरो 15 ग्रामसो लिरथायनि बिथांजोनि सनानि मालाखौ हमदोंमोन। जाथायनि उनाव दुथांफोरा गोख्रैनो जायगानिफ्राय खारखोमालाङो। बरपेटा टाउन पुलिस थानाया दासनि अजदनि सायाव बिथा खालामनानै मोनसे केस रेजिस्टार खालामदोंमोन। बे जाथाया बरपेटायाव रायजो राजानि रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांहोबाय होनना खौरां मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ BTR सरकारा गोग्गो सावस्रिनि BTRनि थांखिखौ लानानै रग निर्मल BTRनि गेजेरजों CM प्रमद बर'आ BTC सेक्रेटारियेटआव गं द' गोदान एम्बुलेन्सखौ फिरफिला दिन्थिनानै बेखेवदों। मैया बृहस्पतिबारखालि जोंनि BTR सरकारा BTRनि नोगोरारिफोरनो गुन गोनां सावस्रि जोथोन होनायनि फारसे आरो जोंनि गोग्गो सावस्रिनि BTRनि थांखिखौ लानानै जोंनि गाहाय बिथांखि रग निर्मल BTRनि सिङाव BTC सेक्रेटारियेटआव मोन 6 गोदान एम्बुलेन्सफोरखौ बेखेवना होदोंमोन। CM प्रमद बर' बिथाङा गावनि समाज बिजोंनि मोनसे पस्टआव बुंदों दि बेफोर गोदान मुगानि एम्बुलेन्सफोरा बेरामिफोरखौ देहा फाहामसालिफोरसिम गोख्रै रोगानायखौ रोखा खालामगोन आरो BTRआव सावस्रि जोथोन सिबिथाइफोरखौ बांहोनायाव मोनसे गिदिर बिफाव लागोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे हाबाफारियाव CM प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ बुंथिगिरि मुस्रि अभिराम महानायक, मावफुं सोद्रोमा मुस्रि अरुप कुमार दे, EM BTR आरो MCLA मुस्रि प्रदीप बायनआबो बाहागो लादोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ महकुमायारि जुनार फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ काजिगावआव EM राकेश ब्रह्मआ बेखेवनानै होबाय। BTRआव जिब जुनारनि सावस्रि जोथोनखौ जौगाहोनायनि थांखिजों महकुमायारि जुनार फिसिग्रा आरो फाहामग्रा मावख'खौ मैया कक्राझार जिल्ला परबतझरा महकुमानि काजिगावआव BTRनि EM राकेश ब्रह्मआ बेखेवनानै होबाय। रिपर्टनि बायदियैब्ला बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों परबतझरा जिल्ला UPPL कमिटिनि आफादगिरि प्रसेन ब्रह्म, नेहाथारि सालिम आहमेद, काजिगाव VCDCनि चेयारमेनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनहा। बे राहाया ओनसोलाव जिब जुनारनि थाखाय साबसिन सावफाहामारि सुबिदाफोर, टिका थुनाय आरो बेराम फाहामथायनि राहाफोर होगोन होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ फिसौजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 70 बोसोर बैसोनि सुबुङा हमजादों। पिरानखलियारनि साखाथिनि मोनसे गामियाव गावनि 23 बोसोर बैसोनि फिसौजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे 70 बोसोर बैसोनि सुबुङा बृहस्पतिबाराव खाजादोंमोन। गामिनि सुबुंफोरा बुंदोंमोन दि दायआ बै समाव जादोंमोन जेब्ला हौवा आरो बिनि फिसौजोआ न'आव हारसिं दंमोन। सासे नसुंसेनि सुबुङा आइजोनि गाबनायखौ खोनानानै एलार्म होदोंमोन आरो दायनिगिरिनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन जेब्ला बियो खारलांदोंमोन। दायनिगिरिनि बेरेखायै IPCनि धारा 376 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो आइजोखौ फाहामथाय आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादोंमोन। SP स्वप्न किशोर सिंहआ बुङो, जों दायनिगिरिखौ बिजिरसालियाव हाजिर खालामबाय। आरोबाव नेक्स्ट आपडेटआव दङ बिमानि गावस्रानाय, 2 बोसोर बैसोनि गान्दा फिसाखौ आसामनि काजिरङा हायुङारि पार्कआव दैबानानिफ्राय रैखा खालामदों। आसामनि काजिरङा हायुङारि पार्कआव दैबानानिफ्राय रैखा खालामदों। मासे 2 बोसोर बैसोनि गान्दा फिसाखौ आसाम फरेस्ट फ्रन्टलाइन आरो इन्डियान वाइल्डलाइफ मुङै मिथिनाय जायो। आसाम अरन संरैखाथि आरो संरैखाथि मिरुनि मोनसे मबाइल जुनार फाहामथाय सिबिथाय हानजाया ट्रास्टनि हेफाजाबाव बेखौ रैखा खालामदोंमोन। काजिरङा हायुङारि पार्कनि कहरा रेन्जआव बिमानिफ्राय आलादा जानाय फिसाखौ गोजावना थानो जुजिनाय नुनो मोनदोंमोन। बेनि फिथाय महरै बेखौ CWRC आव दैथायहरनाय जादोंमोन आरो आथिखालाव वेट आरो किपारफोरनि मोनसे हानजाया 24/7 नायगिदिंनायनि सिङाव दङ। काजिरङा हायुङारि पार्कनि फिल्ड डाइरेक्टर ड सनाली घोषआ बुंदों, फिसाया गोब्राब थासारियाव दंमोन आरो बेनि थाखाय गोख्रै आखाय होनांगौनि गोनांथि दंमोन। हाग्रा पुलिसनि हानजाफोरा बेनि रैखाथि गोनां रैखाथि आरो आरोबाव जोथोननि थाखाय CWRC नो दैथायहरनायखौ रोखा खालामनो हादोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ NTPC बङाइगावआव लाइमोन रोंग'थिखौ बांहोनो थाखाय हिन्जावसा गोहो होनाय मिशन बेखेवदों। मैया आसामनि बङाइगाव नेशनेल थार्मेल पावार कर्परेसन NTPCआ लाइमोन हिन्जावसाफोरनि जौगानाय आरो जौगानायनि बांहोनो थाखाय हिन्जावसा गोहो होनाय मिशन GEM बेखेवदों।
नेशनेल थार्मेल पावार कर्परेसन (एनटिपिसि) बङाइगाव आसामआ गार्ल इम्पावारमेन्ट मिशन जागायदों, जाय ओनसोलाव लाइमोन हिन्जावसाफोरनि जौगानाय आरो जौगाथायखौ बांहोनायनि थांखिजों मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। बे हाबाफारिखौ एनटिपिसि बङाइगावनि मावथांखिनि गाहाय अखिलेश सिंह आरो बरड'बि सिखल लेडिज क्लाबनि आफादगिरि श्रीमन्त संगीता सिंहनि नुजाथिनायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा श्री उकिल मुसाहारिया बेखेवना होयो। हाबाफारिनि जागायजेन्नाया अखिलेश सिंहनि बरायनाय बिबुंथिजों जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला गावनि बिबुंथियाव उकिल मुसाहारिया लाइमोन सिख्लाफोरखौ गोहो होनाय आरो बिसोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव साबसिन जानो थाखाय गोनां आगजुफोर आरो खाबुफोरजों सुजुनायनि गोनांथिनि बादै बुंदोंमोन। बिथाङा जिइएमखौ मोनसे सोलायनाय प्लेटफर्म महरै बाखनायदोंमोन, जाय रोंगौथिखौ फेदेरो, फोथायथि लाबोयो आरो लाइमोन सिख्लाफोरनि गेजेराव थिरांथा लानायनि गोसोखौ बांहोयो। दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।